Welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बनायना थाबाय। दिनै आङो न'आव थानाय boring नांनाय खामानि आं जागा बेरायनो फैदों आरो। स' लोगोसे नोंथांनाव नायलांबाय थाबानो जाबाय। स' आङो दायो माने बैग्रि दंफांसो गाखोना दं आरोना। हायाव जिराय बाबाय। दंफांसो जिरायना दोनो। ओरै दैमाया जोंना। क्या मजा ठंडा ठंडा कूल कूल बरियाथार फैनाया आंना जाबाय बेयाव 1.5 घन्टासो जाफैबाय फैनाया गोसो जानायखाय दा आङो बिदिनो ब्लग लादों आरो नोंथांनाव नायलांबाय था आं बेयाव थांना देखायलागासिनो borwli जिङाव बे दैमानि मुंखौ borwli होनो आरोना मजा ओरै बोहैदों दैया ओरै थांदों आरो ओमफ्राय फिक्साव दोननाय दैयाबो हाया थान्दा गुसु आं दानि खर'खौसो सुनानै फैबाय बेयावनो एसे खर'फ्रा एसे बोरैबा नांलागासिनो ना बेनिखायनो खर' सुस्राना फैबाय बेयावनो मानसिफ्राबो बन माबा माबि लाबोलागासिनो हारसिंसो रावबो गैया लोगोफोरा गोदाव सोराव नांबाय नालाय न'आव थाथाय बरिं नांबाय बेनिखायनो माने फैबाय आं आरो दसे बेरायलाबायनो बेयावनो सानबाय आङो बेरायनायजों लोगोसे ब्लगबो बानायलांनो एसे फरेस्टफोर थायो आरोना बेयाव मानसिफोरा बिराद पिकनिक पार्टि जाफैबाय थायो आरो बेफोराव बयबो जाना थांबाय बेवहाय इन्टारेस्टार जायगा borwli दैमा इयो दायो आं अरुणाचलाव दंफैयो आरोना बेफोरावनो दसे टाइम पास फैदो गिदिरथार दैया बाय